7 All Assam Vovinam जे चेम्पियनशिप बे चेम्पियनशिपा दिनै जागायबाय आरो दिनैनो जोबथा सान दा जेनो हक बे गेलेनायखौ आं गिबियावनो बे दतमा ओनसोलनि जानानै साबायखर बावबाय बिथांमोनखौ दा बे बबिनाम गेलेनायजों जोंनि जेनाखि नैबे यां जेनेरेसन गथ'फोरा गावनि जिउ राहाखौ दानानै लानो हागोन मानो होनबा दा नैबे समाव जेनाखि निउ इडुकेसन पलिसियाव जोंनि गथ' फरायनायजों लोगोसे जोंनि गथ'फोरनि जेनाखि टेलेन्ट गथ'फ्रा बबे लेभेलाव गावहा मा टेलेन्ट दं बेखौ बख'नानै गावनो गाव गेलेनांगोन आरो बेजों लोगोसे बिसोरो दिनै स्टेट लेभेल गेलेबाय स्टेट लेभेलनिफ्राय बिथांमोना नेशनेल लेभेल गेलेहैगोन बिनि उनाव इन्टारनेशनेल गेलेहैगोन आरो बेजोंनो बिथांमोनहा गावनि गाव जेनाखि जिउ राहाखौ दानानै लानो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि गथ'फोरनि जेनाखि देहाफ्राबो बेजोंनो थिग थागोन आं बेखौनो आंनि थरफनिफ्राय खावलायबाय बेयाव आङो अलमस्ट 700सो गथ'फोरखौ बेयाव बाहागो लानाय नुदों आरो बे ओनसोलाबो लोगोसे गामि ओनसोलावबो बेखौ जोंनो बे खेलाफोरखौ लानानै थांनांगोन अब्लासो जोंनि बे गामि ओनसोलाव जेनाखि गथ'फ्रा जे टेलेन्ट थायो बै गथ'फोरखौ जोङो लाबोनानै एंगेज खालायनांगोन आरो लोगोसे बिथांमोन बे गथ'फोरखौ जोङो बुंनांगोन गथ'फोरखौ गेलेनायनिजोंनो गावनि जेनाखि जिउ राहाखौ दानो हायो आरो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथायनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली GK क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6003049997